हाइडिंग फ्रेंड्स सोंथिनि नायलायनाय सिनि थानायाव जरा DLED नि टीचार ट्रेनिंग DLED नि जरा एप्लाइ खायखा ऑनलाइन नरंनि डॉक्यूमेंट वेरिफिकेशन नि बागै डेट नंखका और डेट नि लिस्ट नायदि अमो उनका फाइनाय 5 तारिख निसिमी सोमवार 5 तारिख निसिमी 15 अक्टोबर जरा सोलिनाय अब अमो उनका डायरेक्ट आगरतला डायरेक्ट काकराबन डायरेक्ट कैलाशहर डायरेक्ट कमलपुर स्टेट CTE कुमारघाट और 5टा जगहनि जे एप्लाइ खालामनाय नरक ऑनलाइन आबुनि डॉक्यूमेंट वेरिफिकेशन खायनायनि बागै साजाखा इंगे जारा जे जानि जागाना सेंटर तंमनि और डायरेक्ट आगरतला डायरेक्ट काकराबन डायरेक्ट कैलाशहर हायके डायरेक्ट कमलपुर ताई CTE कुमारघाट जे जानि जागाना तंमनि आ जागा थांगैनि नरक डॉक्यूमेंट वेरिफिकेशन खायरिमानो अब रमदि सिनि 5 तारिख नि सिमि सेंनाय 5 तारिखो सिनि 2टा बेस खालाय सेंनाय 10टा 10:30 नि सिमि 1.5 जरा कायसा सोलिनाय 2टा नि सिमि 5 जरा कायसा बेस सोलिनाय पुइलनि बेस होतंगो और 1100 2340 नि सिमि सेंनाय और फरे 12002522 असो जरा सोलिनाय नरक और नोटिस न और काम के बुसेर गयांका के नरक वीडियो डिस्क्रिप्शन न बिनि लिंक रेरने आं नरक डाउनलोड खाइ बा नायने मनो इंगाय सिनि 2टा नि वंका के 12002525 नि सिमि और फरे 12002650 जरा सोलिनाय 110 जना और फरे सिनि 6 तारिखबो सोलिनाय और फरे 7 तारिख 8 तारिख नरक अब नायनादि जरा 14 तारिख सोलिमान बिसिंगो जरा एप्लाइ खायमार गयांका के अबा अगै वेरिफिकेशन खायमाय के 15 तारिखो जत तो खायमे रंगनि बागै खालायजांनाय इंगे आबन बागै और थानांगै नरक मास्क जेसेखिपनो मातालांनाय और फरे निजिनि सैनिटाइजर मातालांनाय तै जलेर बोतलबो दैबो मातालांनाय हिनि सावो फिजिकल वेरिफिकेशन नि बागै फिजिकल सेंटर नरक अमतिखे माथानाय इंगे जानिजा सेंटर कोनो खुजिरकबो माखि बियानि सावो इंगे फ्रेंड्स अंग तैके कक नरक ओ जागाव तामु डॉक्यूमेंट लं नांनाय आबोनि बो आं आगिनो रजाक तंगो हायफुन आं ताबुते इसा नंनो फनुकपिनाय आबोनि बो नाजे सिनि जे सिंगापुरो एप्लाइ खायमानि एक्नॉलेजमेंट कॉपी हायके माध्यमिक नि एडमिट नांनाय माध्यमिक नि मार्कशीट ताइनि 12 नि मार्कशीट नांनाय ताइनि PRTC ताइ ST नांनाय हिनि साजाक अजागो जदिनि PWD बा नों जदि न फिजिकल हैंडिकैप दं के आबुनि सर्टिफिकेट दगबो नांनाय हिनि सावो इंगे अबनो कारेनि नि वोटर आई कार्ड दग बा आधार तंखे तलां थानि फ्रेंड्स संग सानजाबिमन मनो जत डॉक्यूमेंट तंखे तलांनि थानि कोनो बेजाल करे आंगा के जदि नांगैनि माया के से बेजालनाय इंगे अ जे लिस्ट नि नोटिस अबनो आं वीडियो डिस्क्रिप्शन नाय नरक डाउनलोड खायनादि फ्रेंड्स संग नरनो आं वीडियो थिं मते तो हायमाय तंखा कयेक दिनो आनि सरि असुस्थ नि बागै गाय जरा ओ जगह एप्लाइ खायजिरक नरनि डेट कामखनादि सिनि 5 तारिख सिनि 15 तारिख जरा सोलिनाय सिनि 5 तारिख ताइ बिसि करिखा आवन बागै दाक्ति फाफात और वीडियो नादि ताइ नं जत जलंनो शेयर खायरदि आसनो तेइस जतन हानि हाय हामबाय।